खुलुमबाय रायजोफोर, नोंथांमोन बयखौबो आंनि बर' निउस लाइभआव बरायनाय जाबाय। दायो आं नोंथांमोननि सिगाङाव मोननैसो निउस रादाब लानानै फैदों। नोंथांमोना रादाबखौ जोबजासिनो नायलांदो। मैया गुवाहाटी हेल्पिगुरिनि नंखाय कल सेन्टाराव गुवाहाटी क्राइम ब्रान्चआ नायबिजिरो। बे क्राइम ब्रान्चआ नायबिजिरनायाव बे नंखाय कल सेन्टारनिफ्राय सानै सुबुंखौ हमनो हायो। सानै सुबुंनि नामखौ फोरमायनाय बादिब्ला बे सानै सुबुंनि मुङा वीरेन्द्र बरुवा आरो राजेश शिवा होननानै क्राइम ब्रान्चआ फोरमायना होनाय जादों। दायो बे सानै सुबुंखौ गुवाहाटी क्राइम ब्रान्चआ हमनानै सोंनाय फिननाय खालामगासिनो दं। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला बे नंखाय कल सेन्टारखौ हायद्राबादनिफ्राय सालायोमोन होननानै गुवाहाटी क्राइम ब्रान्चआ फोरमायना होनाय जादों सुलुङाव। आरो क्राइम ब्रान्चआ फोरमायना होनाय बायदिब्ला बे नंखाय कल सेन्टारनिफ्राय गोबां सुबुंफोरनिफ्राय रां थगायनानै बिहरोमोन होननानै क्राइम ब्रान्चआ फोरमायनानै होदों। गसाइगाव सोरांपारा एलपि स्कुलाव फोरोंगिरि गैयिनि थाखाय फरायसा फरायसुलिफ्रा ओरैनो स्कुलाव थांनानै जिरायनानै थाहैनाङो होननानै सासेल' फोरोंगिरि आरो रायजो राजाफ्रा फोरमायनानै होयो। सोरांपारा एलपि स्कुलनि फोरोंगिरिया बुंनाय बादिब्ला बे स्कुलाव गोबां समनिफ्रायनो गाव हारसिङैनो फोरोंबोगासिनो दं होननानै सुलुङाव फोरमायनानै होनाय जादों। आरो बिथाङा फोरमायबावोदि बे स्कुलाव एसामिस मिडियाम आरो बर' मिडियाम मोन्नैबो दं होननानै फोरमायनानै होयो। नाथाय बिथाङा लोगोसे फोरमायनानै होयो एसामिस मिडियामखौ आं फोरोंनो हाया होननानै बिथाङा रोखायै फोरमायनानै होदों। बेलगुरि रायजो राजाफोरनि मोनसे गिदिर अजद। बेलगुरिनि रायजो राजाफोरनि अजद होनाय बादिब्ला बेलगुरि टु बरतामुल थांनाय ब्लेक टपिं लामाया मास मोनसेयावनो गुगाजोबदों होननानै रायजो राजाफ्रा सुलुङाव फोरमायनानै होदों। बेलगुरिनि रायजो राजाफ्रा बे ब्लेक टपिं लामाखौ बानायफिननांगौनि सुलुंनि गेजेरजों दाबि दैखाङो। सोलोंथाइ बिफाननि डक्टर रेनस पेगु बिथाङा मोनसे गोनांथार फोसावनानै होयोदि डक्टर रेनस पेगु बिथाङा फोरमायनाय बादिब्ला 30 जननि खम थानाय फरायसालिखौ बन्द' खालामगोन होननानै सुलुङाव रोखायै फोरमायनानै होदों। लखिमपुर मेडिकेल कलेजाव कारेन्ट गैया एबा इन्जिनाव सोनो थाव गैया। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला कारेन्ट गैयिनि थाखाय आरो इन्जिनाव सोनो थाव गैयिनि थाखायनो सासे हिन्जावा गावनि गोरबोआव थानाय गथ'खौ गावजों लोगोसे खोमाना लानांबाय होननानै सुलुङाव रायजो राजाफ्रा फोरमायनानै होयो। बेखौ लानानैनो गोबां संगठनफ्रा थैनाय न'खरनो 3 लाख रां होनांगौनि सरकारनिसिम दाबि दैखांदों। क'क्राझार नाराबारियाव मोनसे गुलि गावनाय जाथाय। क'क्राझार नाराबारियाव सुनिल मण्डलआ गावनि दखानाव जिरायबाय थानाय समावनो सिनाय मोनै सानै सुबुङा बाइकजों फैनानै सुनिल मण्डलखौ गुलि गावनानै थाङो। सुनिल मण्डलआ गोबारै जखम जानायलाय सुनिल मण्डलखौ बङाइगाव गंसे प्राइभेट हस्पिटालाव थिसननाय जाबाय। गुलि गावनानै थांनाय सुबुंफोरखौ सिनायाब्लाबो केल'नि मानसि जागोन होननानै सन्देह खालामनाय जादों। मानो होनोब्ला साननैसोनि सिगां सुनिल मण्डलनाव 2 लाख रां दाबिदोंमोन होननानै सुनिलनि न'खरनि मानसिफ्रा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनानै होयो। बेजों लोगोसेनो खावलायबावोदि गुलि गावनाय सुबुंफोरखौ थाबैनो हमनो थाखाय आसाम पुलिसनिसिम खावलायहरनाय जायो। नोंथांमोन दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, कमेन्ट आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। खाथियाव थानाय बेल आइकनखौबो दाबायनानै लादो।